हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों जोङो मोनसे सीएमनि लन एबा 2.0 बेनि सोमोन्दै आरो बेनि अनलाइन एप्लाइ प्रसेस बेनि सोमोन्दै जागोन बे भिडिअआ जाय नोंथांमोनहा एप्लाइ खालामाखैमोन दानि 2.0 सीएम आत्मनिर्भर बेखौ नोंथांमोनहा एप्लाइ खालामनानै लानो हागोन एबा जायफोरनाखि नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो थाखाय आइडिया मोनाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा एसेब्लाबो मदद जागोन। दायो गिबियावनो नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामबाय जे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय जाहाथे बुजिनानै मोनो आरो लोगोसे चेनेला गोदानबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथाङाबो गुबुनखौ मदद होनो हानाय बादि लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ क्लिक खालामनानै अलाव होनानै ला जाहाथे बेफोरबायदि माखासे इनफरमेशन भिडिअफोरा नोंथांनि खाथिसिम गोख्रैनो सौहैनाय बायदि। दायो जोङो बेखौ अनलाइन खालामनो थाखाय एबा रेजिस्टार खालामनो थाखाय जायखिजाया गुगोलाव फैदो एबा दायो आङो क्रमआव लाबाय क्रमआव लानानै नोंथांमोना सीएम आत्मनिर्भर बेबायदि टाइप खालाम बेबायदि टाइप खालामनानै नोंथांमोना सार्च खालामबानो जागोन। सार्च खालामोबा जोङो बेबायदि मोनसे इन्टारफेस मोनगोन जे जों गाहायाव नुनो मोनदों चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर आसाम अभियान बेबायदि नोंथांमोना नुनो मोनदों। जोङो बेनि क्राइटेरिया आरो बेनि डकुमेन्ट्स एबा इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्सफोरनि सोमोन्दै जों सिगाङाव सावरायखाबाय अब्लाबो नोंथांमोनहा बेखौ एप्लाइ खालामनायनि सिगां जों मा रेडि खालामनानै लानांगौ बेखौ नोंथांमोननो एसे एक्सप्लेन खालामनानै फोरमायहरनाय जागोन। जोङो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा नोंथांनि पासपर्ट साइज फट'ग्राफ नांगोन बेनिफ्राय नोंथाङा इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड बेखौ नांथारगोन बेनिफ्राय नोंथाङा पेन कार्ड नांगोन आधार कार्ड बेफोरखौथ' जोङो नांखागोन बेफोरबायदि जोङो फिलआप खालामनाय माखासे इन्टारफेसाव जों होनो गोनां जागोन बेनि थाखायनो आरो मबाइल नाम्बार नांगोन बेखिनि। दायो जोङो बेवहाय फार्स्ट लिंकआव जोङो क्लिक खालामनानै होगोन अब्लानो जों बे पर्टेलनि सिङाव हाबफैनो हागोन जोङो क्लिक खालामनानै होगोन। दायो साइटआ बेबायदि अपेन जाबाय दायो जोङो जोङो बे इन्टारफेसाव सफैबाय जोङो दानिया जोङो बेखौ सिगाङाव जों नायखादोंमोन जि बियो माब्ला अनलाइन सोलिदोंमोन जों बेखौ जों नायखांखाबाय 18 अक्ट'बरनिफ्राय सोलिदोंमोन बियो 18 नभेम्बरसिम थागोन। दानिया जोङो गोजौ फारसे राइट टप कर्नाराव जों नुनो मोनदों साइन आप आरो मोनसेया जाहैबाय लगइन जायफोरनाखि नोंथांमोना सिगांनि समाव रेजिस्टार खालामखांखाबायमोन एबा 1.0 सिगांनि अनलाइन प्रसेसआव नोंथांमोना रेजिस्टार जाखानायमोन गोजामाव अब्ला नोंथांमोना लगइननि गेजेरजों बेखौ फाइनेल एप्लिकेसन एप्लाइ खालामनो हागोन एबा फाइनेल साबमिट खालामनो हानाय जागोन। बेनिफ्राय जायफोरनाखि निउ नोंथांमोना बेवहाय रेजिस्टार खालामनानै लाग्रोनांगोन एबा बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय फार्स्ट स्टेप एबा रेजिस्ट्रेसन खालामनायनि थाखाय जागोन बे प्रसेसा बेखायनो जोङो नायदो जों माबोरैहाय रेजिस्टार खालामनांगौ जुदि नोंथाङा रोंखाबायब्ला निजेनो खालामनो हागोन भिडिअखौ नायनानै जेबो टाइम वास्ट खालामनो नाङा। जोङो गिबियाव जोङो बेखौ रेजिस्टार खालामनो थाखाय साइन आप बेहाय जों क्लिक खालामनानै होगोन। दानिया इन्टारफेसआ बेबायदि सफैबाय नोंथांमोना नुनो मोनदों गोजौआव एप्लिकेन्टनि नाम जों बेयाव टाइप खालामगोन बेनिफ्राय इमेल आइडि जों बे इमेल आइडिखौ होब्लाबो जायो आरो होआब्लाबो जागोन मानो होनबा बेवहाय मेन्डेटरि स्टार मार्क नोंथांमोना नुयोब्ला बेखौ मास्ट बि होथारनांगोन। बेनिफ्राय जोङो कन्टेक्ट नाम्बारखौ नांगोन गाहायाव नोंथांमोना पासवर्ड बानायनानै लानांगोन जे नोंथाङा गोसोआव थानो हानाय बादि आरो पासवर्डआ ओरैबायदि जानांगोन गाहायाव नोंथांमोना नुनो मोनदों 8निफ्राय 15 थासिम केरेक्टार्स थानो नांगोन 8 सिमावबाबो नोंथांमोना जागोन मिनिमाम बियो केरेक्टार्सआ बेवहाय स्पेसियेल केरेक्टार थानांगोन नाम्बार्स थानांगोन बेनिफ्राय एल्फाबेटआ मोनसेब्लाबो जिखुनु जा मोनसे केपिटेलनि जानो नांगोन आरो स्मलनिबो नोंथांमोना मिक्स खालामनो नांगोन बेनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ पासवर्डखौ भेलिड खालामनो हानाय जागोन। बेवहाय सिगाङाव जा नोंथांमोना पासवर्ड खालामदों गाहायावबो बे एखेखौनो टाइप खालामदो बेनिफ्राय गाहायाव नोंथांमोना केपचा नुनो मोनदों बे केपचाखौ बेवहाय एन्टार खालामनानै नोंथांमोना मोनसे अपसन मोनगोन बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होबानो जाबाय। अब्ला दायो नोंथांमोना नायदो जोङो गोजौ टप राइट कर्नाराव जों नायगोन लगइन बे अपसनाव जोङो क्लिक खालामनानै होगोन। दायो जोङो अपसना बेबायदि फैयोब्ला जोङो बेवहाय मबाइल नाम्बारखौ एन्टार खालामगोन। मबाइल नाम्बारखौ एन्टार खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय लगइन उइथ पासवर्डजों नोंथांमोना लगइन खालामनो ना लगइन उइथ अटिपि जों खालामनो अब्ला नोंथांमोना जायखिजाया मोनसे अपसन क्लिक खालामनानै होगोन बेनि उनाव नोंथांमोना अटिपि मोननो हागोन बेफोरबायदि आरो लगइन खालामनो हानाय जागोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय केपचा दङ केपचाखौ होखांनायनि उनाव सेन्ड अटिपिआव क्लिक खालामनानै होनो नांगोन। दायो आङो केपचा होबाय बेनि उनाव सेन्ड अटिपि बाव क्लिक खालामनानै होनोसै। आंनियाव अटिपि फैबाय आरोना
OTP खौ आङो इन्टार खालामबाय बेनिफ्राय साबमिट OTP बेहाय क्लिक खालामनानै होबाय सरि बेवहाय जोङो मोनसे मा खालामनांगोन खेबसाखौ होबावनांगोन आरो खेबसा होखांनायनि उनावसो जोङो साबमिट खालामनो हानाय जागोन दानिया जोङो साबमिट खालामना होबाय साबमिट खालामोबा जों बेवहाय बेबायदि नुनो मोनो जे वेलकाम नोंथांनि नामखौ नुनो मोनगोन बेनिफ्राय 2.0 बेहाय निउ गोदानै एप्लाइ खालामदों नालाय एबा गोदानै रेजिस्टार खालामनाय जादोंमोन नालाय सिगाङाव माने मबाइल नाम्बारा रेजिस्टार जानानै थादोंमोन बेहाय कमप्लिट प्रसेस रेजिस्टारा माने बे पेजआ बेयो कमप्लिट साबमिट जायाखैमोन आरोना अब्ला जोङो बेखौ जोङो मा खालामनांगौ गोजौआव मोनसे अपसन नुनो मोनदों रि रेजिस्ट्रेसन बा रेजिस्टार नाव बेहाय नोंथांमोना जुदि नोंथांनि मबाइल नाम्बाराल' ससेखिनि रेजिस्टार जादोंमोनब्ला बेहाय कमप्लिट रेजिस्ट्रेसन बे एप्लिकेसना जुदि थांजोबाखैमोन साबमिट जायाखैमोनब्ला जों बेबायदि खालामनांगोन जोङो रेजिस्टार नाव बे अपसनाव जों क्लिक खालामनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनखादों बेवहाय नाय जा आं रेकर्ड दा गोदान बानायदोंमोन बेयो सिगांनि कमप्लिट रेजिस्ट्रेसन जानानै थायाखै आरोना जुदि नोंथांमोना कमप्लिट रेजिस्ट्रेसन जादोंमोनबा साबमिसन मोनसे एप्लिकेसन फर्म मोनगौमोन आरोना बेवहाय दायो जोङो बेवहाय क्लिक खालामनानै होगोन नोंथांमोना जुदि एक्सचेन्ज कार्ड नोंथांमोना बानायनानै लायाखैब्लाबो बेवहाय मोनसे लिंक मोनगोन जे नोंथाङा एक्सचेन्ज कार्डखौ सिगांग्रो बानायनानै लाग्रोनांगोन बेवहाय नोंथाङा थांनानै एक्सचेन्ज कार्डखौ एप्लाइ खालामनानै लाग्रोनो हागोन बिनि उनावसो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन एबा रेजिस्ट्रेसन खालामनो हानाय जागोन दायो जोङो रेजिस्टार खालामनो थाखाय बेवहाय फैबाय बेनि उनाव जोङो रेजिस्टार खालामनायाव एबा एप्लाइ खालामनायाव जोङो माबायदि पेमेन्ट थांगोन जोंहा ST SC OBC आ जोंहा बेवहाय 100 रुपिस थांगोन बेनिफ्राय जेनेरेल केटेगरिनिया बेवहाय 200 रुपिस थांगोन बेनिफ्राय जोङो मा खालामनांगौ गाहायनि इन्टारफेसखौ जों नायनोसै इनफरमेसन एबाउट एप्लिकेन्ट एबा जि केन्डिडेट्सनि गासै माखासे डिटेल्सफोर जों बेहाय मोनगोन आरोना श' जागोन दानिया जों बेखौ फिलआप खालामनोसै जों बेहाय फिलआप खालामनो नांगौ गोनां माखासे अपसन्सफोरखौ जों नायनोसै बेवहाय नोंथांनि नाम बेहाय अलरेडि फैखाबाय बेनिफ्राय फादार्स जेन्डार्स नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय बेवहाय मा होनो ससियेल केटेगरि बेवहाय जों अपसनाव क्लिक खालामबा मा फैयो नाय ससियेल केटेगरि बेवहाय जों क्लिक खालामबा जों SC ST बे कास्टआ आरोना बे कास्टआनो फैगोन बेवहाय बेनिफ्राय नोंथांनि डेट अफ बार्थ बेनिफ्राय नोंथांनि पेन कार्ड नाम्बार बेखौथ' नांथारगोन मास्ट बि बेनिफ्राय इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड नाम्बार बेनिफ्राय बेहाय नाम्बारखौ होखांनायनि उनाव भेरिफाइ खालामनानै होनांगोन भेरिफाइ साक्सेसफुल जागोन बेनि उनाव जों गाहायाव मा नुनो मोनदों डोन्ट हेभ एन इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड जुदि नोंथाङा इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड गैयाबा बेवहायबो नोंथाङा लिंक मोनगोन जे बे लिंकआव क्लिक खालामनानै नोंथाङा इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौ एप्लाइ खालामनानै लाग्रोनो हानाय जागोन बेनि उनावसो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय नोंथाङा BPL केटेगरिनि नंगौ एबा नङा बेहाय येस अर नो दं मोननै अपसन बेखौ नोंथाङा नोंथांनि गोनांथि बायदि नोंथांनि जा स्टेटास बेखौ नोंथाङा मोनसे सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय मेरिटेल स्टेटास बेखौ जोङो आनमेरिड बेखौ अपसन नोंथाङा मेरिड आनमेरिड बेहाय दङ नोंथाङा सेलेक्ट खालामदो नोंथांनि गोनांथि बायदि बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय मा नुनो मोनदों गाहायाव सेलेक्ट सेक्टराव फैगोन बेवहाय नोंथाङा मा सेक्टरनि गेजेरजों नोंथाङा बे लनखौ लागोन नोंथाङा मा सेक्टरनि मुङाव मा सेक्टरनि सायाव नोंथाङा जुदि बेहाय सेलेक्ट जायोबा माखौ ट्रेनिं खालामगोन एबा मा बिजनेस सेक्टराव नोंथाङा हाबगोन बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामनानै लानो नांगोन दानिया नोंथाङा बेवहाय जिखुनु जा मोनसे नोंथांनि चइस खालामदो नोंथांनि हागोन बादि बा नोंथांनि मोनसे प्लेनिं थायो नालाय बेवहाय नोंथाङा सेलेक्ट खालामदो मोनसे बेनि उनाव नोंथाङा बेवहाय साब सेक्टर दङ साब सेक्टरा बेवहाय मा होनना बुंदों बेवहाय नायदो साब सेक्टराबो बेनो नोंथांमोना बेहाय मोनसे लादो बेखौनो बेनिफ्राय टाइप अफ ट्रेड नोंथांनि ट्रेडआ माबायदि जागोन बेखौ होदो आरो नायनानै जुदि नोंथाङा माबा मोनसे दिहुनथाइ प्रडाक्ट खालामनायनिबा नोंथाङा मेनुफेक्सारिं बेफोरबायदि खालामदो नोंथाङा मोनसे अपसन नोंथांनि जा मावनो हानाय मावनो लानाय नोंथांनि खामानिनि सायाव बेस खालामनानै बे अपसनखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय बेहाय थानाय जुदि अपसना जुदि गैयाब्ला नोंथाङा आदार्सआव होनो हागोन बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय आदार्सआव होयोब्ला बेवहाय मोनसे स्पेसिफाइ मोनसे नट्स होनो नांगोन आरोना बेवहाय बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय आदार्सआव होआबा बेवहाय सार्भाइसआव जों होनो हागोन आरो बेनिफ्राय जोङो गाहायाव फैदो नोंथांनि मा होनो एप्लिकेन्ट जा एप्लाइ खालामग्रा नोंथांनि केन्डिडेट्सनि मोनसे बेवहाय फट' पासपर्ट आपल'ड होनो नांगोन बेवहाय नोंथाङा मा खालामनांगौ बे फट' फाइल साइजआ जाहैबाय 20 KB बेनिफ्राय नोंथांमोना 400 KB सिमनि गेजेराव जानो नांगोन बेनिफ्राय देरसिन जानो मोननाय नङा बेयो लिमिटआ जाहैबाय 20 KB बे 20 KBनिफ्राय आपआव एबा एबभआव 400 आरोना 400 बेबो KB जाहैगोन बेनिफ्राय जोङो
गाहायाव फैगोन जोङो पार्मानेन्ट एड्रेस विथ मबाइल नाम्बार जोङो मबाइल नाम्बारखौ होफानायनि गेजेरजों पार्मानेन्ट एड्रेस गासैबो बेवहाय डिटेल्स नोंथाङा नोंथांनिखौ होनो नांगोन बेवहाय जोङो एड्रेस लाइन 1 एड्रेस लाइन 2 खौ फिलआप खालामब्लाबो जागोन जों बे 3 खौ होआब्लाबो जेबो नङा बेनिफ्राय नोंथांनि स्टेटआ बाव फैखागोन डिस्ट्रिक्ट सिलेक्ट खालामदो बेनिफ्राय नोंथांनि मा होनना बुंदों एलएससि बे एलएससि नोंथांनि बबेहाय गोलैयो बेखौ नोंथाङा बेवहाय होनो नांगोन बेनिफ्राय कड डिस्ट्रिक्टआथ' बे कड डिस्ट्रिक्टआ बे डिस्ट्रिक्टआनो जाखागोन बेनिफ्राय दानिया पिन नाम्बार बेनिफ्राय मबाइल नाम्बाराथ' बाव फैखाबाय बेनिफ्राय इमेल बेखौ होब्लाबो जायो होआब्लाबो जायो गाहायाव दानिया जोङो गाहायाव फैलायबाय where do you want to set up your business नोंथाङा नोंथांनि बिजनेसखौ बबेयावहाय सेट आप खालामगोन बेखौ आरोना बेवहाय नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्टनि सिङावसो सेट आप खालामगोन नालाय बेनिफ्राय नोंथाङा गुबुन डिस्ट्रिक्टआवबो नोंथाङा जुदि माबा मोनसे खामानि फसंथाननि गेजेरजों मावगोनब्ला बेखौ सेलेक्ट खालामनो हानाय जागोन बेनिफ्राय बिजनेस एक्टिभिटिस नोंथाङा एक्जिस्टिं माबा मोनसे बिजनेसाव नोंथाङा दंखायोबा बे एक्जिस्टिंआव नोंथाङा क्लिक खालामगोन बेनिफ्राय प्रप'ज नोंथाङा टारगेटसो खालामदों अब्ला बेवहाय जोङो प्रप'जआव होनाय जागोन अब्ला दानिया नोंथाङा एड्रेस बे डिस्ट्रिक्टनि सिङाव बबेहाय जायगायाव नोंथाङा मा खामानि मावगोन बे एड्रेसखौ जायगानि प्लेस बेखौ नोंथाङा होनो नांगोन आरो प्लेस एड्रेसखौ नोंथाङा होनो नांगोन दानिया नोंथाङा बेवहाय सोंदों बेखौ अपसनखौ येस अर नो मोनसे सेलेक्ट खालामनांगोन जे नोंथाङा जे माबा मोनसे गभर्नमेन्टनि फाइनान्सियेल एसिसटेन्स बा माबा मोनसे लनफोर मोनखांबाय नामा एबा नोंथाङा मोननो हादों नामा बेखौ नोंथाङा होनो नांगोन बेनिफ्राय मोनाखैब्ला न' होगोन जोङो न'आव नोंथांमोना होनांगोन बेनिफ्राय हाइएस्ट एकाडेमिक क्वालिफिकेसन नोंथाङा नोंथांनि हाइएस्ट नोंथाङा बेसेबांसो फरायनाय नोंथांनि मेक्सिमाम क्वालिफिकेसनखौ बेवहाय होनो नांगोन नोंथाङा बेवहाय डिग्रिनि नेम बा जि नोंथाङा नोंथांनि फरायनाय बेखौ नोंथाङा होनो नांगोन जाहाथे एसटि हिसाबै जोङो क्लास 10आव जों थाबथानायब्लाबो जों बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जायो नालाय आप टु क्लास 10 बेनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जि फरायनाय बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामगोन सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांनि गासैबो बेवहाय मार्क डिटेल्स बेनिफ्राय लानानै नोंथाङा बेखौ इन्टार खालामनो नांगोन आरोना नेम अफ कर्स नोंथाङा मा कर्स फरायदोंमोन नोंथांनि इउनिभार्सिटि नोंथांनि कलेज एबा इनस्टिटिउसन्स बा स्कुल सेन्टारनि नाम बेखौ होनांगोन बेनिफ्राय माब्ला पास जादोंमोन नोंथांनि बे हाइस्ट क्वालिफिकेसन एग्जामखौ बे सेसन बेखौ होनांगोन बेनिफ्राय पार्सेन्टेज बेनिफ्राय डिभिजन बेखौ सेलेक्ट खालामब्लानो नोंथाङा जागोन बेनिफ्राय दानिया बेंक डिटेल्स नोंथाङा जे नोंथांनि मोननो गोनां केसटिखौ नोंथाङा डिबिटि टाइपआव मोनो नालाय बेनिखायनो नोंथांनि बेंक डिटेल्सखौ नोंथाङा होनो नांगोन बेवहाय एकाउन्ट नाम्बार होगोन बेनिफ्राय आइएफएससि कड नाम्बारखौ नोंथाङा होनो नांगोन बेनिफ्राय बेंकनि नामखौ नोंथाङा होनो नांगोन बेनिफ्राय एड्रेस अफ द बेंकनि एड्रेस नोंथाङा बेहाय होनांगोन बेनिफ्राय ब्रान्सनि नामखौ होनो नांगोन गाहायथाराव नोंथाङा नुनो मोनदों जे बेवहाय डेक्लेरेसन बेवहाय टिक मार्क होबानो जाबाय बेनिफ्राय नोंथाङा 7 नेक्स्ट नोंथाङा बेहाय होनांगोन दानिया नोंथाङा बेवहाय 7 नेक्स्टखौ थुयोब्लानो नोंथांनि रेजिस्टार फाइनेल जानानै फैगोन